फाइनालि लोगोफोर नै जोंनि बड'लेण्डआवबो आपेल फिथाइया थाइमारबाय आरो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथायथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर आं दिनै जोंहानि फिसासा बारि बागानाव मा दङ नोंथांमोननो एसे खोन्थाना होलांनोसै मा मैगं गायदो आंनि बोराया नायलांबाय थादो होमबा गिबियावनो नै मैथाखौसो देखायग्रोबाय दे आं लोगोफोर मैथा खनासे फोदो ओरैनो जासाबनो आन्था ओमफ्राय लोगोसे नै बानलु गायदोंमोन आरो बानलुआबो माने बांद्राय मोजां जायाखै माबा जाम्ब्रि जादों नै ओमफ्राय मैयासो माने बोराया मुलि होदो आरो लोगोफोर ब्लाइटनि ओमफ्राय लोगोसे नै जेरावबो आलौ बिफाङानो आलौ आरोना ओमफ्राय ओजाहां माने थास' दुदालि आरो लोगोफोर ओमफ्राय नेक्स्टआबो बानलु गायदों ओमफ्राय लोगोसे आरो नै भिन्दि गायदों आरो खनासे माने जानो आन्थाखिनिया मेल्ला न'आवनो मैगं थाइगङा मेल्ला आरो लोगोफोर बोराय बुरैनि जानो आन्थाखिनिया ओमफ्राय फिथाइयाबो भिन्दियाबो नै राजुबना दङ खानायानो जायाखै ओमफ्राय नै जोगोनारा ओरैनो ग्लाब ग्लाब मानलादोल' आरो फिथाइयानो गैयाहाय लोगोफोर थाइसेल' थाइदो आरो नै इ थाइसेल' थाइदों आरो नै लोगोफोर ओमफ्राय बाखियाथ' ओरैनो बिलाइ गोजा आरो बिफां गोजा ओमफ्राय लेस्रियाबो नै दासो मानलाहांदो आरो लेस्रि जोंनिखै लेस्रि होनो लोगोफोर बेलेगखै माने सबाय बिमासो होननाय खोनायो आं बांसिनानो ओमफ्राय जोंनिखै लेस्रि होनो आरो ओमफ्राय लोगोफोर मेन मैगङानो नै जोंहाना खांखिलरा ओरैबायसा दा फिथाइ लायांदो लोगोफोर दाखालि माने सेरसे फानहैबाय बोराया आंना 80 थाखाल' केजि बेनिफ्राय नै लोगोफोर ओरैबायसा थाइदो नै ओमफ्राय लोगोसे लेस्रिबो दंफायो बेयावबो लेस्रियाबो दासो थाइनो हमदो आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोगोनारा नैयावबो दङमोन आरो बेयावबो माने फिथाइयानो थाइनैल' आरो बोरैनो बिफाङाल' एकदम होरो होनलायनाय आरो ओमफ्राय लोगोफोर मोनसे बुस्थु देखायनि दै आङो नोंसोरनो र' लोगोफोर नै बिबारखौ सिनायदो ना नोंसोरो बिफांखौ सिनायदो ना बे बिफाङानो जाहैबाय आपेल बिफां आरो लोगोफोर बे आपेलखौहाय माने जोंनि आसामाव जागोन ना जाया आंबो माने कुनु दिन नुफेराखै आरो बिदि फिथाइ थायनायखौ इनिफ्राय माबायदि जायो बिबार लासोगारदो नै लोगोफोर बोराया माने सालबारि बाजारनिफ्राय लाबनानै गायफैदोंमोन आरो लोगोफोर आपेल बिफांखौ इनिफ्राय जोंनि आसामावबा जागोन ना जाया दा बिबारा लासोगारदो आरो फिथाइयासो माबायदि जागोनबा हमनानैनो मोनलायलांला लोगोफोर मा बुंनो आरो मार किबा आसामाव आपेल फिथाइ हब ना হয় না ফুল লইছি হব না নাই সামর आपेलटु लोगोफोर नै बाला अन्थाइ गारग्राफोराबो आपेल फिथाइखौ आपेल बिफांखौ नायनो फैलायलांबाय आं ब्लग बानायबाय थानायाव खोनानानैहाय मा बुंनो आरो खाथि नालाय लोगोफोर ब्लग बानायनायाव आब'आ मिनिहरगासिनो दं आरो नै फै जोंहानाव फै ओमफ्राय लोगोफोर ओरैबायसा मैगं थाइगं आरो खनासेबाबो जोंहा बोराया बिराद मावथिथार नालाय लोगोफोर बिराद मोनजायो आरो मावनायनि जरावसो नालाय फिसायानो जा गेदेरानो जा जागाया फिसाबाबोथ' मावनायनि जरावसो नालाय लोगोफोर ओमफ्राय खांखिलरफोरा ओरैबायसा थाइदो दहायनो देखायखाबाय ओमफ्राय लोगोसे र' फान्थावबो थाइदोंमोन दै लोगोफोर इमाखा फान्थावखौ जाखांनानै बोराया दानस' होबाय आरो रोदोमफिननानै थाइथो होननानै ओमफ्राय दा नै रोदोमासैनो माथो एकदमबारे लांथ' जाना दं दिनैनि ओंख्रियानो बेखिनियानो आरो लोगोफोर आलु इनिफ्राय बिलाहि लकेल न'निनो लकेल ओमफ्राय लोगोसे दाउ बयलारजों संगोन आरो लोगोफोर ओमफ्राय नै आलौ सालौ देना लाखाबाय मस्ला मस्लि दाउ बयलारखौ मोजाङै एवना लाग्रोनोसै लोगोफोर ओमफ्राय जाबायबो नै एवनाया एवदो बारा सोमसोम एवलायलां बेसेरा अना खाना बिखुमजो बुरैया होफैदोंमोन खुमब्रा थाइसे लोगोफोर खुमब्रा बोराय ओमफ्राय बेबो माने गेसावसो जाना होबायहाय लोगोफोर माने दाउ बयलारजों खुमब्राजों जानो ओरै होननानै आङो संनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय दाउ बयलारखौहाय माने लाबोदोंमोन ओमफ्राय दा गेसावसो नालाय माथो खालामबावनो उफाय गैला आलुजों ओमफ्राय बिलाहि ओमफ्राय दाउ बयलार संबाय आरो लोगोफोर ओमफ्राय मोनथ'वाखैनो ओंख्रिया संबाय दङ र' दासो बिदि माबाबाय थाखो बाबा नोङो हो पाइपखौ मानो बोबाय थाखो आरो सिखाया बगोन ना सिखाखौ पाइपआव सोबा फै सान्दुङाव गेलेनाङा फैयाबा फै जेब्लानिफ्राय जुदा जाना फैदो
ओइब्लानिफ्रायनो एकदमबारे बखालि आरो बिमाया सासे बखालिसो जेनेबा गेलेखानो आरिनो जागा गुवार गैया आगोलाव नखायाव थाबा माने बेफोरबायसा जागानि मेरला बेसामोन आरो गेलेखारनो आरिनो सायामोन आरो ओमफ्राय दा लोगोफोर सायायानो गैया एकदम ख्राव ख्राव आरो जागाफोरा ओंखायनो माने गथ'आ गेलेनो जागायानो गैया ओमफ्राय बिमाजोंनो गुलि गुलि आरो उपाय गैया आरो माथो खालामबावनो नङा होमबा लोगोफोर मोनबायबो नै ओंख्रिया लोगोफोर आं संनायखौ बांद्राय देखायबाय थालायासै मानो होनबा मानो देखायबाय थालायनो ओरै होननानै मोननायखौल' डाइरेक्टनो देखायनाय जाबाय लोगोफोर नै मोनबायबो बरियानो मोनबायबो जानोसैबो लोगोफोर गुदुं गुदुंनो इनिफ्राय आरो आलु फ्राय एवनाय दंमोन फुङावहाय माने बिगुरैनो एवनाय इनिफ्राय ओंख्रिखौथ' दहायनो खिथाखादों नङा होमबा लोगोफोर थेवबो खोन्थाबावनोसै बिलाहिजों आलु इनिफ्राय दाउ बयलार आरो लोगोफोर दिनै माने बोराय गैया लोगोफोर हारसिंसो बोराया बरपेटा रडआव गारि फाहामनो थांदों आरो ओंखायनो दिनै हारसिं आरो एकदम स्रि स्राय रावबो गैया निसब्द फिसालाजों आंजोल' फिसाला उन्दैजों आंजों ओमफ्राय फिसाला गेदेराथ' स्कुलाव थांखाबाय ओंखाम जाबा आङो मिराबती आब'नि ओंखाम जानायखौसो जि गोसोखाङोहाय लोगोफोर ओरैबायदि गोथाव जायो इनि भिडिअ नायबानो आंहासो जानो लुगैफालायो लोगोफोर जि गोथाव जायो जानायावनो जि खहाबनाय बायसा नुयो आं मिराबती आब'नि ओंखाम जानायखौ एकदम हुल्ला हुल्लि जि साफा जायो जि खहाबनाय बायसा नुयो आं आब' मिराबतीनि ओंखाम जानायखौ खाथियाव जाफानो मोनबा खबरसो खुहाबलायगोन खोमा आब'जों जाफानो मोनबा मिराबती ब्रह्मनि आब'नि ओंखाम जानाय माबा गग' आं जाबाय थानोसै होमबा लोगोफोर बाय बाय